Hey guys, खुलुमबाय आसा खालामदो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आं दिनै माबा चिकेन पक'रा बानायनो नागिरदों बेनि थाखाय आं लादो मैदा ओमफ्राय चिकेन बानलु निमु ओमफ्राय दाउदै सामब्राम हाइजेंनि पेस्ट आरो पियाज पियाजखौ हाना लानि नोंबो होननो लुगैदों आं पियाजखौ एसे मिजि मिजि हाना लानो सेस्था खालामगोन नोंबो थां गोदोर मावथिलै हेल्प खालामगोन जे नोङो थाइसि लोगोफोरा माबा पियाजखौ जेसेबां हायो एसेबांनो मिहि मिहि हाना लानांगौ ओइ गथ' आंनि हेल्प खालामनो गाबनो ओंखारबाय आङो पियाजआ दा आंनियाव चिकेनखौ फार्स्ट होनोसै नों होनो गाबोनबो जानाय नङा बिदिबा बेसे जल्दि खालामनो मैदाखौ होगोन 3 चामच चामचथाम होगोन मैदाखौ जेसेबां होदो कन्ट्रलखौबो एसेबांनो होगोन सामब्राम हाइजेंनि पेस्ट दा मा होखो पियाज ओमफ्राय लोगोफोर बानलुखौबो हाना होनांगो ओमफ्राय दा बानलुखौ हानो गिबाय थेवबाबो आं ट्राइ खालामनोसै स्वाद अनुसार निमक ओमफ्राय दाउदै बाइखौ मोजाङैनो मिक्स खालामना लानोसै निमु जोंनियाव एसे फुड कालारबो होगोन फुड कालार रेड एसे होबानो जायो फुड कालारखौ जोंनियाव रं होआ फुड कालार होनो नालाय लोगोफोर दै होनाङा दै होबाथाय एसे पायना जायो ओमफ्राय दाउदैजों जों जेसां हायो मोजाङै मिक्स खालामनो ट्राइ खालामनो आरोना लोगोफोर आंनिया मेरिनेट खालामनाया जाबाय ओमफ्राय दाइखौ आङो एवनोसै आरो मेरिनेट खालामनानै एसे आधा घन्टा बा 1 घन्टा दोनबा बांसिन मोजां जायो थेवबाबो आं दोनला ओमफ्राय दा जों बेखौ एवनोसै थावखौ होना लाबाय फार्स्टआवनो थावा गुदुं जाबाय लोगोफोर जोंनिया ओमफ्राय दा नैखौ मोनसे मोनसे होगोन Kuat ini, ini apa nama?
चिकेन पक'रा रेडि आं जाबायानो नोङो एक्सुलि बरिया जादों एकदम सुपार क्रिस्पि आरो मा होनो गुदुं बिराद मोजां जाखादों लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि मार्केटनि सायबो पारफेक्ट आंनि थाखाय नोंथांमोनाबो जुदि अखा हाबाथाय इदि जानो लुबैबाथाय न'आवनो बानायनानै जादो दिनै अखा हायाखै खिन्थु हानो नागिरदों अखा इंखासो बानायनाङो betul टेस्टि आं उखैबा आं एकदम टिउसनाव थांदोंमोन आरोना आङो फाग्ला मोनजोबबायबा इदिया जे टिउसनाव कुरकुर कारकार बेलासे जुदि इदिनो जुदि माबा मोनसे फ्रेस बुस्थु जानो मोनो किमान बरिया जायोना मा बुंबावनो उसको ऐसे दिखा देना चाहिए था ना आं खोनाबाय थानाय नङा बुरैलाय लोगोफोर नेनानै आं हारसिंनो जाबोलायखो मा खालामनो साख्रि मावनो आङो डिउटि दंमोन बिराद टेस्टि जाखादों आरोना जोबोर टेस्टि जोबोद मा बुंबावनो थाखायना लानो नङाबा थाखायगोन नङाबा जाबाय mana pokoknya dengan ikan pakai belum nggak mau bang kum berani mana भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना हो प्लिज अननानै जोंनि गोदान चेनेलखौ एसे ग्रथ खालामनो हेल्प खालाम प्लिज आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव आच्छा प्लिज कमेन्ट हरदे पजिटिभ एनार्जि कमेन्ट हरबा जोंबो उत्साह मोनो भिडिअ बानायनो थाखाय ना सो थैंक यू फॉर वाचिंग एंड बाय बाय मिलते हैं नेक्स्ट वीडियो पर मेरे मुंह में और ये मेरे मुंह में